उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय मैयानिफ्राय 30 आरो 31 अक्ट'बर 2019आव फैबाय थानाय जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि जा बोसोरारि जखनथाइ बेखौ लोब्बा लाखिनानै बर'नि जा दोरोङारि दामजु आरो बर'नि जा फक डान्स बागुरुम्बा बेनि कम्पिटिशनखौ जों होनाय जादोंमोन। दा बेयाव जोंनिनो 22टा आनसलिक बिनिफ्राय बाहागो लानाय जादोंमोन। दा बेयाव जोङो साथामै जोङो कम्पिटिशनाव सेलेक्शन खालामनाय जादों। जायफ्रा चेम्पियन जादों बै चेम्पियन जानाय बिथांमोनखौ आरो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जथुम्मा बेनि बादायलायनाय हाबाफारियाव बिथांमोनखौ लानानै थांनाय जागोन। बेजों जोङो ओरैबायदि मोनसे बर' हारिनि जा ट्रेडिशन, बर' हारिनि जा फक डान्स, बर' हारिनि जा फक दामजु बेखौ जोङो रैखा खालामनायनि नोजोरजोंबो बे कम्पिटिशनखौ होनाय जादों। आरो बेनिफ्राय जोङो मोनसे मोजां रिजाल्टखौ जोङो सिम्पटमखौ मोन्दों। जाखांफुनाय लाइमोन सेंग्रा सिख्ला बिथांमोना गोबां जोबै फैनानै लोबै फैनानै बाहागो लाफैदों। दा ओंखायनो आङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय मोनफ्रोमबो दखरानि बिबानगिरि आरो मोनफ्रोमबो दाफ्रोमबो दखरानिफ्राय मोसानो फैनाय मोसाखावरि आरो दामगिरि बिथांमोनखौ आं गोरबोजों साबायखर बावनानै आरो बयखौबो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों उदालगुरि बाखिनि गासै बर'नि जानानै बिथांमोननो आङो गोरबोनिफ्राय साबायखरखौ जासिबाय। खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि आगोमा बसुमतारी। आङो रौता दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय 2 नं जार गामिनिफ्राय फैदों। बेयाव सिफुं, खाम, सेरजा आरो बागुरुम्बा मोसानाय बे कम्पिटिशनाव बाहागो लाफैदोंमोन। बेयाव आङो दिनै सेथि मासि आवग्रिनो हादों सिफुं आयदायाव। आङो दिनै गावखौनो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो साबायखर बावदों दुलाराय बर' फरायसा आफादखौ। आङो सिगाङाव क्लास 6निफ्रायनो एसे सुनो सोलोंबोदोंमोन आरो जेब्ला आङो हाई सेकेन्डारि फरायदोंमोन अब्ला आङो उदालगुरियाव थानेस्वर सार बिथाङा फोरोङो बेयाव केराइडास कचिं सेन्टार, बेयाव आं सोलोंदोंमोन आरो आथिखालाव आङो डिग्रि फरायगासिनो दं। इयुनाव मा जानो सानदों? इयुनावथ' बिदिनो फरायखांनानै माबा मोनसे बिजनेसफोर मावनो सानदों। आंनि बिमा बिफाखौ साबायखर बावनो सानदों जे आंखौ बेबायदि खाबु होनायनि थाखाय, आरो आंनि फोरोंगुरु सार मानगोनां थानेस्वर बर' आरो गपाल स्वर्गियारि, हाखन दैमारि बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों आंखौ बेखिनि फोरोंनानै दिनै बे खाबु हरनायनि थाखाय। आच्चा, उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरारि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै दिनैनि नैबे उदालगुरि हारिमु भवनाव साननैनि हाबाफारिजों लानाय बागुरुम्बा बादायलायनायाव सेथि मासिखौ आवग्रिनो हादों उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बरसला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हानजाया। आरो नैबे समाव बिथांमोना सेथि मासिखौ मोननानै माबायदि मोनदों फंनैसो बुंनो थाखाय खावलायबाय। गिबियावनो बे दिनैनि जा बागुरुम्बा बादायलायनाय दुलाराय बर' फरायसा आफादा 45थि जथुम्माजों लोब्बा लाखिनानै जाबायदि बागुरुम्बा बादायलायनाय खुंनाय हाबाफारियाव जों सेथि बान्थाखौ देरहा हानानै जोबोर गोजोननाय मोन्दों। लोगोसे जों बेनि थाखायनो जोबोर खस्थ' दुखु सहायनानैब्लाबो जों मोसानायखौ सेस्था खालामनानै बे थाखोआव सफैनो हादों। बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय, लोगोसे गोजोननाय थाबाय। खुलुमबाय, आंनि मुङा थरायना रन्जना दैमारि। आं दायो फरायगासिनो दं, हायार सेकेन्डारि। माब्लानिफ्राय मोसानो सोलोंदों? आं 2016निफ्राय मोसानो सोलोंदों। फरायनाय आरो मोसानायाव माबाफोर उसुबिदा जादों नामा? जेबो उसुबिदाथ' जाथ'वाखै, माने जों टाइमावहा सोलोंनाय जादों आरो टाइमाव फरायनाय जादों। बरसला दखरानि नतुन पानबारि बालिगामि। मोसानानै जोबोर मोजां नांदो, जाहाथे आरो उनावबो मोसाबावनो मोनो, बेबायदिनो मोजां कृष्टि मोसानानै देरहासार जाबोनो हायो। आंनि मुङा थरायना मरमि बसुमतारी। मा खालामबाय थादों? आं दायो हाई सेकेन्डारि फरायगासिनो। आंहा माने फरायनायाव जेबो उसुबिदा जायाखै, मानोना बुंबा फरायबाय थादों आरो मोसानाय बागोआव मोसाबाय थादों। टाइम मथे सोलिनाय जादों आरो
खुलुमबाय आंनि मुङा प्रिया बसुमतारी आं बरसला दखरानिफ्राय कमारसुबुरि गामिनि आरो आं दायो BSc फार्स्ट सेम खालामबाय थादों आङो धेकियाजुलिनि एल'केडि कलेजाव आइ आफाया एसे हेगारा माने ओमफ्राय उनाव दिनै डिस्ट्रिक्टनि नालाय ओमफ्राय गासैबो माने गेदेर आदामोना बा आमाइमोना माने रिकुवेस्ट खालामदों ओंखाय आइ आफामोनाबो माने थिनहरनांगौ जादों आरो मोसानाय आरो फरायनायावथ' आं उसुबिदा मोना आं माने मोसानाया आंनि हबि आं माने बहुत मोजां मोनो आरो मोसानानै लाइफआव सासे साक्सेसफुल डान्सारबो जानो लुबैयो खुलुमबाय आंनि मुङा थरायना रिबिका बसुमतारी बरसला नतुन पानबारि बालिगामि 2014निफ्रायनो मोसादों इयुनाव बेबायदिनो मोसानानै सासे मोजां मोसागिरि जानो सानदों आरो उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरखौ बेफोरबायदिनो माने फोरोंलांनो सानदों आरो खुलुमबाय आंनि मुङा मुस्रिजात मुसाहारि आं रौता दखरानिफ्राय फैदों दायो आङो बेवहाय खाम सिफुं बादायनायाव बाहागो लाफैदोंमोन खाम आयदायाव आं बाहागो लादोंमोन बेवहाय आङो सेथि बान्थाखौ मोननो हादों गोबांनि गेजेराव आं सेथि बान्थाखौ मोननो हादों आरो आङो दायो क'क्राझारावहाय जानो गोनां दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमु बादायनायाव आं बाहागो लाहैगोन बेखायनो आं जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला गोबां जिल्लानिफ्रायबो बाहागो लागोन बेवहाय आं आरो नाजागोन बेसेबां हाजासे नाजागोन जाहाथे आङो सेथि बान्थाखौ आरोबाव सेन्ट्रेल हारिमु आफादनिफ्राय आं मोननो हायो आङो फार्स्ट टाइमाव गामियावनो सोलोंजेनदोंमोन गामिनिफ्रायनो आङो गामियावहाय मोनसे ख्रिस्टि जेब्ला आङो क्लास 10 हायार सेकेन्डारि फरायदोंमोन अब्ला गामियावहाय मोनसे जोंनिनो गामिनि मोनसे रौता आनसलिकनिनो बाथौनि कनफारेन्स जादोंमोन सिलभार जुबलि बेवहाय आङो सोलोंदोंमोन गिबि खेब बेनिफ्राय आङो दायो उनाव जेब्लाना हायार सेकेन्डारि फार्स्ट इयार मोनो अब्लाना आं उदालगुरियाव कचिं सेन्टार दङ खान्थालगुरियावहाय बेवहायनो आङो कर्स लादोंमोन 3 इयार्स कर्स लादोंमोन बेनिफ्राय आं दासिमबो सोलिगासिनो दं आरो बेखिनिसिम दायो आङो BA फरायगासिनो दङ BA 5th सेमिस्टार लास्ट इयाराव फरायगासिनो दङ आरो आं इयुनाव आङो बिदिनो हारिमुखौ सिबिलांबाय थागोन जाहाथे मोजांनिफ्राय मोजां जालाङो आं बेखौनो आसा खालामो खुलुमबाय आंनि मुङा जित मुसाहारि आं बरसला दखरानिफ्राय फैदों गामि बरिगाव दिग्लिपार बालिगामि आं दिनै बे उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि जिल्लाया बानजायनायावहाय आं बे खाम बादायनायखौ नैथि थाखोआव उथ्रिनो हादों आरो आं जोबोद गोजोननाय मोन्दों बे नैथि थाखोआव उथ्रिनो हानायखाय आं नाजादोंमोन जे सेथि थाखोआव गाखोनो हागोन होननानै नाथाय हायासै बेनि थाखाय आरो इयुनावहाय मोजां खालामनो हागोन आं बेखौ मिजिंथिबाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा देग्लाय बोसोरावहाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 45थि बोसोरारि जथुम्मा बेजों लोब्बा लाखिनानै बर'नि हारिमुवारि बादायनाय बेवहाय जोङो हारिमुवारि बादायनाय हिसाबै बर'नि खाम सिफुं सेरजा बेखौ जोङो हारसिं बादायनाय स्पेसियेलि बेखौ जोङो होनाय जादों आरो बेजों लोगोसे बर'नि माहारियारि जे ग्रुप डान्स जे बागुरुम्बा बे बागुरुम्बा मोसानायखौ जों लाफानाय जादों आरो बे आयदायावहाय जोङो 30 आरो 31 अक्ट'बरावहाय जों बेखौ खुंफुंनानै दिनै जोङो 31 अक्ट'आवहाय जों फोजोबबाय दा जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारिखौ लाबोबाय थादों आरो लाबोबाय थानाय हिसाबै दिनै जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादाव बे हाबाफारिखौ जाहाथे जोङो बाहागो लाहैनांगौ जायो दा बाहागो लाहैनांगौ जायो हिसाबै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा फैगौ डिसेम्बरनि 19-20 कुसबाय सेरफांगुरियाव जागोन उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै 22टा दखरा दङ आरो 22टा दखरा हिसाबै बागुरुम्बा मोसानाय आयदायावहाय गासै मोन 14 दखरा आफादफोरा बाहागो लाफैदोंमोन आरो बिनिनो खाम सिफुं सेरजा दामनाय बादायनायावहाय
मोन 22 दख'रा आफादनि गेजेरावहाय गासै मोन 18 दख'रा आफादा बेवहाय बाहागो लाहैदों आरो बागुरुम्बा मोसानायावहाय सेथि बान्था हिसाबै मोननो हादोंमोन जोंहा उदालगुरि जिल्ला दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय बरसला दख'राया सेथि मासिखौ आवग्रिनो हादों आरो नैथियाव जाबाय खाग्राबारि दख'रा एबसुआ आवग्रिनो हादों थामथियाव जाबाय खायजामाथि दख'रा एबसुआ बे थामथि मासिखौ आवग्रिनो हादों दा बेबायदि हिसाबै बिथांमोनखौनो जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि कनभेनसन जि माने बोसोरारि जथुम्मा बेयाव जोङो बिथांमोनखौ बादायनो थाखाय जोङो लांगोन आरो खाम सिफुं सेरजा बे मोनथाम आयदायावहाय जोङो सेथि नैथि थामथि मासि आवग्रिनाय बिथांमोनखौबो जोङो बे मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्मायावनो जोङो लानानै थांगोन जायखिनि बिथांमोनखौ जों सायख'बाय आरो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि हारिमुवारि बादायनाय बेयाव जाय बिथांमोनखौ जोङो लांगोन बिथांमोनखौ जोंनि बे साननैसोनि उनावनो जों बिथांमोनखौ मोनसे वार्कशप फाथिगोन आरो वार्कशप फाथिनायजों लोगोसे बागुरुम्बा मोसानाया माब्रै आरो बागुरुम्बा मोसानाया माब्रै फैखो बे गासै उद्देश्यखौ जाहाथे जोङो माखासे कचार इन्सट्राक्टर लानानै जों बिथांमोनखौ कच होनानै जों लाना थांगोन आरो खाम सिफुं दामनायनि सायाव जोंहा मोनसे दुलाराय हारिमु आफादा मोनसे नटेसन दिहुनबाय आरो नैबे नटेसन बायदियै जों बिथांमोनखौ मोजाङै फोरोंनानै जों लानानै थांगोन जाहाथे बर'नि मोनफ्रोमबो आयदाया खाम सिफुं दामनायानो जा बागुरुम्बा मोसानायानो जा दावस्रि देलाय मोसानायानो जा मोनफ्रोमबो आयदाया जाहाथे डिसिप्लिनहै जायो आरो जोङो मोसानायनि नाजाव जाहाथे मोसानायहैनो जोबनानै थाङा बेयाव मोसानायाव गोबां ओंथि जाहाथे बेरखाङो आरो ओंथि गोनां जायो बेबायदि हिसाबै जों बेखौ फोरोंनानै लांगोन आरो कचिं जोङो इन्सट्राक्टर दुलाराय हारिमु आफादजों सायख'जानाय इन्सट्राक्टर बिथांमोननि बोसोन लानानै सुबुरुन लानानै आरो बिथांमोननि एडभाइस लानानै जों बिथांमोनखौ फोरोंगोन आरो फोरोंनायजों लोगोसे मिरु दुलाराय बर' फरायसालियाव मोजाङै जाहाथे बाहागो लाहोनो हायो आरो साक्सेस जाहोनो हायो बे उद्देশ্যआव जों बेखौ फोरोंनानै लानानै थांगोन।